खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 मे बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांनायनिफ्राय बांलांगोन। दसे समबो जिरायथेरना थानो सम मोननाय नङा। बृष राशि। सोरनिबा फंसे खोथाया नोंथांनि गोसोआव जोबोरैनो दुखु मोनहोनो हागौ। दुखुजोंनो गोसोखौ लोरबां मोनगोन। मिथुन राशि। नखराव धोन आरजिनानै लानो हागोन। इयुननि थाखाय रां दोनथुमनानै लानो हागोन। मोजां सान। कर्क राशि। मावनांगौ खामानिफोरखौ लानानै गोसोआव जिंगासिनांगोन। उसु खुथुजोंनो समा बारलांगोन। सिंह राशि। जिउनि गेदेर आनजादखौ उथ्रिसारनो हागोन। नखराव गोजोन आरो खौसेथि फैगोन। कन्या राशि। फिसा फिसौ बाथ्राखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन। सोमोन्दो नागारलायनो हागौ। तुला राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन। धोन आरजिनानै लानो हागोन। मोजां सान। वृश्चिक राशि। बबेबा मोनसे खामानिखौ लानानै दावबायनांनो हागौ। गोसोआव गोजोन गैयै थासारि सोमजिगोन। धनु राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोननांगोन। मकर राशि। जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। गाज्रि सान। कुम्भ राशि। समाजनि मोजां हाबा मावनानै बयजोंबो सिनायसारजानो हागोन। समाजाव नोंथांनि माना बांलांगोन। मीन राशि। नांथाना थानाय जेंनानिफ्राय रैखा मोनगोन। गोसोआव गोजोन आरो रंजानाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।